Kita bonus apa ini kamu langsung. Video video apa tapi jam nol nih. Nol terus nih. Dia pilih ini nalai. Nih dia apa hamulan deh nama. Driver kita, original driver. Jadi ini tengah. Dia pun kuya apa hamulan le asal berkana. Original nama original. Benar. Gelengkung. Oh. Mulai alu. Alu apa ini? Alu, kopi, ada apel. Apel. Bisa kilo mungkin bukan oleh. Bukan alu mah tuh 50 taka kg. Apel 120. Nasi lebih kau India nak kau mana noleh. 50. Kalau ada pun dah miskin. Mau lah kau nak marbo. Nama apa? Tomato. Siang. Oh, naik ni siapa jero? Ya, datang saja. Ini. Dah. Mama lagi? Alu apa ni? Alu. Ipa sila boy. Baik macam ni. Si mana lagi? Macam spesial silo lah deng. Mana lagi tu? Kau cuma mana lagi? Siapa sih tam sih nggak begini na? Oh, bukan nak ada kan? Bukan ni cuma sana. Bukan ni tomato. Nah, lagi kau ni bukan ni tomato biye. Lana jangan sana. Lava ini. Duduk. Lala bah. Boleh. Kiतना है? Paling semua kau ini. हाँ? Apa lagi paling semua kau ini? 100. हाफ किलो दी. आधा केजि लानोसै. मैगंफोर लाना जोब्बाय लोगोफोर. दिनैहाय भुटानाव फैनानै बेरायला जोब्बाय जोङो. मैगं दखान आरो ओरैहाय रेस्टुरेन्ट एन्ड हटेल बेफोराव गोबां दाम भुटानाव लोगोफोर मैगंनि दामफ्राबो माने गोबां मानसियानो बुङोमोन आलु आरो मैगंफोरनि दामखौ भुटानाव खम मोनो होननानै दा जोङो प्रेक्टिकेलि मोनथिबाय लोगोफोर भुटानावबो गोबां दाम लोगोफोर माने भुटाननि मैगं थाइगंखौ बयबो मिथियो माने अर्गानिक होननानै दा बिनि थाखायनो जोंबो जानाय हैनोसै लोगोफोर दा जों थांसै लोगोफोर बाय भुटाननि मैगं बाजारनि लोगोफोर गेलेंफुंनि नै भुटाननि मैगं बाजार नायलाय लोगोफोर बरियाखा मैगं बाजार बे लोगोफोर भुटानावबो आलुआनो 50 थाखा केजि लोगोफोर कफिया 25 थाखा मैगं बाजार नायलाय लोगोफोर नोगोद दाम जायो बानलु संख्रिया दावदै मा दावदै बियो हा खयलार बुंगा दावदै बरियाखा नै माखासे जोब्बाय एलायगासिनो लोगोफोर दावदैखौ जानायसै ना रा दैमा दा भुटानाव हरनिफ्राय जाखासान नोंसोरलाय 10 जाबाय 10 बरिया बानलु संख्रिखौ मा होनोलै गोमो दलले नुबाय दा गेलेंफुंनि मैगं बाजारखौ लोगोफोर बरियाखा गेलेंफुंनि नै मैगं दखानदारफ्रा बरिया सेस मैगं बाजारबो बेरायगासिनो जों लोगोफोर नै हैं 1 केजि 25 only 25 어 नै बे बेसेबां ना नों मिथिगौ मोनो खुबसा आं लांसै बरिया 50 पैकेट कितना 50 50 रुपये लादो अबे आलायसै खुबैथ' नायलाय लोगोफोर भुटानाव माबायदि मैगं बाजार नायलाय नोंथांमोननो खिथाजोब्बाय आं नै लोगोफोर बरिया बेयावनो लादोंमोन आङो नै बानलु गोरानफ्राबो नै आलु
गोबां दं लोगोफोर नै हा जि दे लादो दे 25 खादा हैं 25 खादा 25 है ना केजी 25 किलो को 60 बिग वन 60 हाँ 60 लीजिए लीजिए 60 थाखा केजियाव लानो लोगोफोरनो नुबाय दा लोगोफोर मैगं बाजार बे लोगोफोर नै नायलाय लोगोफोर दिनैहाय मोनाजासिम बेरायबाय लोगोफोर लाबाय आं आपेल 1 केजि लाबायना आलु 5 केजि लाबाय 50 थाखा केजिनो लोगोफोर आलुआबो फ्रेस लेट खालामबाय आलु लाबाय लोगोफोर फाइनालि जों भुटाननिफ्राय गेलेमफु बाजारनिफ्राय मैगं बायनानै लांनो नागिरबाय नै लोगोफोर भिडिअ लाबाय एसे आं गासिबो लांजोबो एफा कफि लांसै गाजर लांसै भुटाननि मैगं जानाय तुरमुस ना बेखौ लांसै कफि लांसै पटल बायदि बाजार बेयावनो लानांगौ आलु लांसै लोगोफोर नै Tadi masa bayi bayi bayi. सेब्रा गैयाबा लाबोब्रा आं सेबगोन ना बेगावनो लादो बे दाब्लानो लांना आलु मालिनाव लानांगौब्रा मा दाम लाया आलुआ 50 Kilo kitna? किलो को 50. नंबर 40 नहीं हुआ Zada हो गया ना वो. 45 भी नहीं हो गया अपना दाम भरे देख गोरा में कितना हुआ 1900 रुपये 900 1900. 40 रखिए 40 Zada हो गया ना. 40 नहीं होगा 45 में नहीं दे माते आलू पाऊंगे ना आलू घरी 8000 में क्या लाले भुटान 40 ले लो एक. भुटानाव आलु दाम खम जाग्रा नों 8000 फाट नै जाना रायजोना 120 आलु बेसां भूटान का है ना ये 100 ग्राम खोल कम ले लेगा ना. 1 किलो अच्छा खाना फरानो कोन खालामदो होब्रा Adi mak. Ini jadi gini. Jalan kan? Jalan nama itu jalan kan? ये और कॉफी कॉफी किलो को 60 कुछ 60 सिउ मैगं लानो नागिरखादोंलै आलू फर्स्ट क्या इधर बैठेगा? हाँ बैठेगा ये जाएगा? जाएगा घूम के आया ना घूम गया? घूम गया आइए आपको. नों मा मा लाखो गोबां लाबाय मैगं बोरै अबहाय दोनदों मालालाय नै नाय ए दे नङाबो इसिं. दा माखौ मोनो नै आसोलफोर खमना बाराब्रा लाखिदोंना जों लाखाजों लोगोसे ओनली आं माल लिए गेलेमफुनिफ्राय थांगासिनो जों लोगोफोर नै न'आव थांफिनगासिनो मोनानि 9टा 10टासिम थायो लोगोफोर जोंनि क'क्राझारनि बायदि